लोगोफोर दिनैनि ब्लगाव बयखौबो बरायहरलायबाय दिनैनि एसे फेमिलिजोंहाय बार्थडे पार्टि दं बेयाव थांगोन एसे जोंना आबैया नै बेनो आबैया खय बोसोर जाखो आबैनो दासिम खय बोसोर 90 बोसोर 100 बोसोर बाराखै 100 बोसोर बारबावबायसो 80 बोसोर 80नि बारबायलै बुरि फिनना 80 बोसोरनि मोनखांबाय बिहा ओमफ्राय थाङा आबैया नों थाङा जोंजों नों थांला आरो एसे मा लाखो देखायनोसै आं आलासि जानायाव नों माबायदि मानसि जाबाय ने मा दावराव खोथाखौसो रायलायदों नायलांदो आनै नै रङियानिफ्राय फैदों मादै मा लाखो ओमफ्राय दाउ लाबाय दाउ फिसाजोनो हैनो बिजामादैनो हैनो मोजां ओमफ्राय नै सासे हेलौ होनहर ओरैजोब जोंना फेमिलिया मा दे बाजै मा होनहरो होनलाय एसे आं जेबो होनो रोंला हायाखैमोन नै बिबाय सासेबाव थाङो ए बे थाङा आदैमोन थाङो बिसनि गारि जाबाय नायलांदो लामा लामा देखायलांगोन आं लोगोफोर दा मा मोनजायो बेखौबो एसे शेयार खालामहैफानोसै आं गारामायानो जाला आंना लोगोफोर बिराद गगायानो गारामा साजोब्बाय रायज्लायनायानो फुथेनो नागिरला ओरैबायदि खस्थ' मोनगासिनो दं बै थायामोनलाय दहाय खोन्थालाय खोन्थालाय नों मानो गाबबाय थाया मानो नांगौमोन फैसा बेसेबां हरा बेसेबां हरा थांसिगोन लोगोफोर दा अट'जोंसो थाङो जोंना आलासि जाहैगोनाबो सालायद' नायलांदो ओरैबायदि खस्थ' बिदि गाखोना मोनबा जानांगौमोनलै साबसिन गाखोखो सैद'जन 10 जननि जायगायाव 14 जन बेफोरखौसो जायो आइया मामला थांगासिनो दा ओरैबायदि समायना जायगा सफैबाय लोगोफोर दा जोङो नै नायलांदो देखायलांसै आं बियादैनि बार्थडे साजायदों एसे नायदो ओरै
बिदाखौसो दौदों नाना आलासिफोरजों बिसोर ओरैनो नायदो आलासिफोरखौ आदै खोनाबाय मा जानो फैदों खोन्थादो एसे दे नुदो दे मा जानो फैदों मा जायगायाव सोरनि बेखौ खोन्थानांगोन ना मिस्टि जाग्रोनोसै दा फैग्रा मिस्टि मोनजाजेनगोनबाय गारनानै जाला आंना रायज्लायबाबो ओरैबायदि खस्थ' मोनगासिनो दं गाबाबो जानायफ्रा होख्लायो बेलै साहाबो मोनसेल' मिस्टि जादोंला आं बार्थडेनिखौ बिराद जानाय नुबाय आं दहायनिफ्राय आं बारा जायाथ' आं खम जायो आरो जाबावबाय नै थरसे ओइ बेखौनो आं आद्रा लादोंब्रा बारा जाया बार्थडेनि साहा लोंसै आं दा लोंना हो लों दे गिदिर लाबाय नै लोगोफोरजों जाखां लोंखां गासिबो जोंना मामिया नैबेनो नालाय केमेरा खेबानो गिदिर लाबाय देनां थांदो लादा मोनाबिलि जाबोलायबाय लोगोफोर फुरा गेरबखना दखान मोनफैबाय मेंग्लिबोजोब्बाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनोसै बेयावनो इन खालामसै बयबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो बाय